खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै बे समाव आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ आं बावहरनाय थाबाय। बे जिटि प्राइम मिनिस्टारखौ जायफ्रा नायो आरो साबस्क्राइब खालामो आरो गुबुन बिदा फंबायनो राननानै होयो बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। बे समाव दिनै जों बे जायगायाव जाय गोबां बिदा फंबायफोर बे जायगायाव बङाइगाव डायसिसनि तेजपुर डायसिसनि आरो गुवाहाटि डिस्ट्रिक्टनि गोबां फोथायगिरिफ्रा दिनै बे जायगायाव जोंनि उदालगुरि टाउन खाथलि मण्डलिनि मांखरसालियाव बिनो फैनायजों लोगोसे नानि आलफनसानि मांखरसालियाव बिथांमोना केन्डेल सावनानै गाव गावनि थांखिफोरखौ लानानै बिथांमोना बिस्वनो फैदों। नाथाय बिथांमोनखौ आंबो मिथिया बे जायगासिम फैगोन होननानै आरो बिथांमोननि फैनायखौ मिथिना आंबो उनाव फैफानानै दिनै बिथांमोनखौ लोगो हमनो बे आं फैबाय मानोना बिसोरनो लामा खोन्थानो थाखाय। दा बे समाव अनजाग्रा फंबाय आंनि खाथियाव फंबाय रिचार्ड दं। बे रिचार्डनाव सोंनाय जानोसै आदसा नों बबेनि आरो मा थांखिखौ लाना फैदों बेखौ बुंनो हागोन ना एसे? आंनि मुङा रिचार्ड बाग्लारि। आङो बाटासिपुर पारिसनि आन्दाराव आरो जोंना तेजपुर डायसिस। दिनै बे एप्रिलनि 13 थारिखआव जोङो दिनै बे लेट आलफनसा बर' नार्जारि बिनानावनि जिथु मांखरसालियाव जोङो जमा जादों। दे जोंनि मोनसे गेदेर फोथायनाय जोंनि रमान काथलिक चार्चआव जोंनि काथलिकफ्रा बेखौ फोथायो दि सोरबा सासे मानसिया संसाराव थांनानै थानाय समाव जायफ्रा इसोरनि हाबाखौ मोजाङै मावनानै इसोरनि हाबाखौ मोजाङै पालन खालामनानै दि थैनानै थाङोब्ला बिसोरो इसोरनियाव सोरगोआव जायगा मोनहैयो आरो जायफ्रा इसोरनियाव सोरगोआव जायगा मोनहैयो बिसोरो थैनानै थांनायनि उनाव बिसोरनि जिउमाफ्रा जों साफ्रोमबो पापि माहारिनि थाखाय बिसोरो बिस'नानै होयो आरो गाबस'नानै होयो जायखौ इसोरा खोनासङो बिसोरनि बिनाय आरो गाबनायखौ। दा बियो जोंनि मोनसे गेदेर फोथायनाय। जोंनि गेजेराव गोबां गोथारफोर दङ जायफोरा थैनायनि 20 बोसोरनि उनाव 22 बोसोरनि उनाव बिथांमोना पपफोर जोंहा मादार टेरेसा, सेन्ट फ्रान्सिस, सान एन्टनि आरो बे सेन्ट आलफनसा बिसोरबो सानसे समाव बे संसारखौ नागारनानै रुंसारि जालांबाय। बिनि उनाव गोथार पपनि गेजेरजों बिसोरो गोथार होननानै सिनायथि होजादों आरो फोस्राव जादों। जिथु बियो जोंनि काथलिक रमान काथलिकनि मोनसे गिदिर फोथायनाय। दा बेखौ नोजोर बोनानै दिनै बे समाव जोंनि जयति प्रेयार मिनिस्ट्रिनि जायबा सालायगिरि जोंनिनो ब्रादार दैमालु बर' नार्जारि बिथांनिनो अनजालि फिसाजो लेट आलफनसा बर' नार्जारि बिनानावनि मांखरसालियाव दिनै जोङो जमा जानायनि मेन कारन एबा रिजोनानो जाहैदों जोङो फोथायो आरो जोङो गोबां माखासे सोमोनांथाव जाथायफोरखौ नुनानै आरो जोङो फोथायनानै दिनै बेयाव ज' जादों। मानो होननानै बुङोब्ला आलफनसाया नंगुबै बियो बे संसारनिफ्राय रुंसारि जानानै थांबाय आरो दायो बियो सोरगो रायजोआव अनसुला प्रभु जिसु ख्रिस्ट'जों आरो आइ मारियामजों लोगोसे दंहैयो होननानै जोङो फोथायो। दा बिनि बिस'नायजों गोबां सोमोनांथाव जाथायफ्रा जादों जेरै जोंना बिदिनो इभिल स्पिरिटफोरजों नासयजानाय आरो सोरबा खालि मोदाय हाबजानाय सोरबा बिदिनो गोबां लुसिफारफोरजों माने बिसोरो लिड खालामजानाय बिसोरबो बे आलफनसा बर' नार्जारि बिनानावनि जिथु फबनायनि मांखरसालि बे फबनायनि हाखौ फोनजानानै माने मोदायफ्रा खारदों आरो बिदिनो बिसोरो गोबां बेमारफ्राबो सोखा जानायखौ मोन्दों सोरबा फाइल्स जानायाबो हामदों। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो बे समाव दिनै बेयाव ज' जादों। दा जोङो बुंनो थाङादि सोरबा सासे थैनानै थांनाय सुबुङा जोंखौ सोखायो एबा जोंखौ फाहामो होननानै जोङो बुंनो साना। नाथायब्ला दे जोंनि रमान काथलिकफोरनि फोथायनाया बेनो दि सोरबा सासे थैनानै थांनाय सुबुङा दि इसोरजों सोरगो रायजोआव गनाय जायोब्ला बिनियाव जोङो बियोब्ला बिनि बिस'नायखौ अनसुला प्रभुआ आरो अनसुलि बिमा मारियामा खोनासंनानै जोंनि नांगौफोरखौ जोंनि थांखिफोरखौ जोंनि बेमारफोरखौ फाहामो आरो बेनो जोंनि मोनसे गेदेर फोथायनाय बेयो रमान काथलिकफोरनि फोथायनाय। आरो जेरै सानसे समाव मादार टेरेसायाबो रुंसारि जानानै जेब्ला बियो गोथार होननानै फोरमायजादोंमोन अब्ला बे समाव गोबां मानसिफ्रा थांनानै बिनि थमाव बिनि मांखराव बिनानै गोबां बेमारफ्रा हामदों सोमोनांथाव जाथायफ्रा जादों। जेरै जोङो गोथार आलफनसा जाया माने सानसे समाव थैनानै थांदों आरो बिनि
जायफ्रा बिनि बिसिनायाव उन्दुदों आरो बिनि गान्दुखौ लादों बैसोरो सोमोनांथाव जाथायफ्रा जादों, बेमारफ्रा हामदों। दा जोंनि रमान काथलिक चार्चनि आरो रमान काथलिक सुबुंफोरनि फोथायारिफोरनि मोनसे गेदेर फोथायनाया बेनोदि सानसे समाव सोरबा इसोरनि हाबाखौ मोजाङै मावनानै जुदि थैलाङोब्ला बिसोरो सोरगोआव जायगा मोनहैयोब्ला बिसोरो थारैनो निस्सय जोंनि थाखाय बिनानै होयो आरो बेनो जोंनि मोनसे गेदेर फोथायनाय। आदसा, दा बेखौनो बुंनो सानबावदों। दाथ' बै समाव जायफ्रा मादार टेरेसा गोथार जानायनि सिगां बेनाव हामदोंमोन, दिक्लार जानायनि सिगां हामदोंमोन ना गोथार जाखांनायनि उनावसो हामखांदों, बेखौ एसे बुंनो हागोन ना? जेब्ला मादार टेरेसाया बे संसारखौ नागारनानै रुंसारि जालांदोंमोन, दा मादार टेरेसाया गोथार होननानै जोंहा पपजों डिक्लेयार जानायनि सिगांनो माने बिनि मांखरसालियाव थांनानै आरो बिनि मांखराव बिहैनानै गोबां सुबुंफ्रा सोखाजानायखौ मोन्दोंमोन आरो बिनि उनाव पपआ बेखौ मादार टेरेसाखौ गोथार होननानै डिक्लेयार खालामनानै होदोंमोन। दा जोङो फोथायनो हायो सोरबा सासे संसाराव थांनानै थानाय समाव गोथार जिउ खुंनानै इसोरनि हाबा मावनानै सोरबा रुंसारि जायोब्ला पपआ डिक्लेयार खालामैनि सिगांनो बिसोरो इसोरा बिसोरखौ गोथार होननानै सोरगोआव नाजावग्रोयो आरो बेबायदिनो जोङो गोबां सोखाजानायखौ मोनो। अब्ला दा आं बेखौनो बे गोथार मादार टेरेसानि जारिमिनखौ आङो आगोलावबो खोन्थाबाय। जाय मनिका बेस्राया मादार टेरेसानि समाव जेब्ला कलकातायाव फैनानै बियो आर'ज खालामफैदोंमोन आरो बे आर'ज खालामनायजों लोगोसे बेनाव नाथाय बियो मादार टेरेसा 1997 जेब्ला थैदों 98 अब्ला बे बिनो फैदोंमोन। अब्लानो बिनि टिउमार बेमारा बे समाव हामदों आरो बे मोनसे प्रुफखौ मोननायनि उनावसो लासै लासै पपनिसिम सहैदों आरो बिनि उनाव बे गासै प्रुफफोरखौ मोनखानो प्रुफ मोनाब्ला जायनाव मोनाब्ला बेखौ पपनिसिम सहैया। दा बेफोरबायदिखौ लानानै जोङो दा जानो हागौ, नाथाय दानि आलफन्साथ' बे गोथार नङा। माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरो दैमाला गावनि फिसाजोखौ गोथार होननानै बुंदों आरो फिसाजोखौ गोथार होननानै फोसावदों। आं मालाबा आंनि खुगानिफ्राय फिसाजो आलफन्साखौ गोथार होनना बुंदोंमोन नामा? आं नोंसोरखौ बाहाय आङो नोंनि फिसा आलफन्सानि मांखरसालियाव बिनो हागोन फै होननानै आं नोंसोरखौ लेंबोदोंमोन नामा? बुंनो दा जोङो दायो बे समाव बेयाव जोङो जमा जादों दे जोंखौ ब्रादार दैमालुआ मालाबाबो दिनैसिम बुंफेराखै दि आंनि फिसाजोआ सासे गोथार एबा आंनि फिसाजोनि मांखराव फैनानै बिफै होननानै जोंखौ मालाबाबो बुङाखै आरो थिनाखैबो आरो दिनैसिम बियो गावनि फिसाजोखौ गोथार होननानै बुंनानै लायाखै। दा जोंनि मोनसे गेदेर फोथायनाया बेनो जे जोंखौ बे दिनै बे लेट आलफन्सा बर' नार्जारि बिनानावनि मांखरसालिसिम लाबोनाया बेनोदि जोंनि रमान काथलिक चार्चनि फोथायनाय बादिब्ला जायफ्रा गोथारै रुंसारि जालांबाय बिसोरनि बिना होनायखौ बिसोरनि बिस'नायजों इसोरा खोनासंनानै जों साफ्रोमबो सुबुंफोरनि मोनफ्रोमबो बेमार आजार थांखिफोरखौ जाफुंहोयो। दा बे थांखिखौ लानानैसो जोङो बेयावहाय जमा जादों। दा सोरबा बिनि लेट आलफन्सा बर' नार्जारिनि अनसुला बिफा ब्रादार दैमालु बर' नार्जारिया जोंखौ बुङाखैदि जोंखौ बेयाव फैनानै आर'ज खालाम आरो आंनि फिसाजोआ गोथार होननानै बियो मालाबाबो जोंखौ बुङाखै। बे जोंनि गोसो आरो जोंनि मोनसे गेदेर फोथायनाय, बेखौ लानानै जोङो बेयाव गासैबो जमा जादों। आदसा, दा बे मोजां बाथ्रा। दा गोबां मानसिफ्रा बेबायदि जोंनि गिदिर गोलाव माखासे दैदेनगिरिफोर जायफ्रा मेलेमजिबि बिथांमोनानो बुंनो नागिरो आरोबाव दैमालुआ गावनि फिसाजोनि हाखौ बियो बयनोबो रानबायबायना होदों गोथार होननानै बुंनानै बिदिनो सोरबा फादार सोरबा बिशपफोरनोबो बेबायदि बाथ्राफोर होननानै बिथांमोना माखासे बाथ्राफोरखौ रिपर्ट हैनायफोर। आदसा, दैमालुआ गावनि फिसाजोनि हाखौ बयनोबो बेबायदिनो गोथार होननानै बुंनानै राननानै होदोंमोन नामा? एबा दा बेबायदि नोंसोरनो होदोंमोन नामा? आरो दा बेबायदि सोरबा हाखौ लानानै थांबाय, बे हाखौ लानानै थांनाया दा आङो बे फिसाजोनि हाखौ लानानै थाङोब्ला हामगोन बेखौ बेबायदि होननानै नोंसोरखौ आङो बाहाय जर जबस्थि लानानै फैदोंमोन नामा? बेखौ बुंनो हागोन नामा? दिनै बे समाव जों ज' जानाया सोरनिबा नारसिननायजों नङा, सोरनिबा बुरखायनायजों नङा, सोरनिबा माबा मोनसे नंखाय खोथा बुंनानै लिंबोनायजों नङा। बियो जोंनि गावनि मोनसे बियो गिदिर फोथायनाय। आरो ब्रादार दैमालु बर' नार्जारिया गावनि अनजालि फिसाजो लेट आलफन्सा बर' नार्जारिनि हाखौ लांनानै सोरबा बेमार हामगोन एबा सोरबा मोजां जागोन नोंसोरो फैनानै लांफै बियो गोथार होननानै मालाबाबो जोंखौ बुङाखै आरो रावनिबो सिगाङाव बे खोथाखौ ब्रादार दैमालु बर' नार्जारिया मालाबाबो बुङाखै। बे जोंनि मोनसे गेदेर फोथायनायनि थाखायसो, जोंनि फोथायनायासो जोंनि रमान काथलिक हिसाबै जोंनि फोथायनाय, जोंनि मोनसे आसा आरो बरसा दि बिनानावनि
जिउमाया सोरगोआव थानानै जोंनि थाखाय बिनानै होगोन दा बेखौ लानानैसो जोङो दिनै बेयाव जमा जानानै बिनानावनि मांखरसालिनि हाखौ जोङो लादों आरो बिनानावनियाव जोङो बिनानावनोबो जोङो जिउमानि थाखाय जोङो बिनानै होदों आरो जोंबो बिनानावनिफ्राय जोङो इसोरनाव बिस'नो होनो थाखाय जों खावलायदों दा बेयाव सोरबा जोंखौ नारसिननायजों नङा सोरबा बुरखायनायजों नङा सोरबा हाइलाइट जानो थाखाय बेयाव जोंखौ लेंबोआखै दा जोङो गावनो गोसो जानानै गावनि गोसोजोंनो जोङो बेयाव फैदों आरो आर'ज खालामफैदों। मोजां दा बेजों आरोबाव नोंसोर सोंनो लुबैबावदों जेराव आं थंखौबारि पारिसा बङाइगाव डायसिसनि सिङाव थानाय मोनसे जायगायाव रिट्रिट लादोंमोन बे रिट्रिटआवनो गोबांथार मानसिफ्रा बिनायलाय पाब्लिकफ्रा बिनायलाय आं लाङाखैमोन गोसो गैयामोन नाथाय उनावहाय बिथांमोना गले गले बिनायलाय कमिटि आरो फादारजों पार्टिसिपेटजों सावरायनानै बे हाखौ नांगौलाय आङो गावनि फिसाज्लाथि थमास कुजतनाव आङो रायमना बासजों बिहरनाय जादों आरो बे समाव रायमना बासआ जेब्ला 1टासोआव 1:30 सहैयो खासिक'त्रायाव अब्ला बिनिफ्राय बियाद एलबार्ट नार्जारिया बेखौ गावनि बाइकजों लांस'नानै कमिटिनि आखायाव गथायनानै फादारा बेखौ बोर होनानै बे थंखौबारि पारिसाव बेखौ राननाय जादों गले गले बिथांमोना आंनाव बियो हाखौ मोनगोन नामा बेखायनो आं सोंदोंमोन हाखौ मोनबाय नामा गले गले बिसोर आंनाव बिफैयो आंखौ डिस्टार्ब खालामो बेखायनो सोंनाय जादों दा बेखायनो आंनि खुगानिफ्राय बिदि ओंखारनायखाय बे गावनि फिसाजोनो हाखौ रानना होमारो आरो फिसाजोखौनो बियो हाइलाइट खालामो होननानै बुङो दा बेखायनो सासे मानसियाबो बुंदों आदसा बे हाया आलफनसानि बे हाया माबा मोनसे सोमोनांथाव जादोंब्ला दा बेखौ जोङो जोख्लोबना दोननो गाहाम ना बेखौ नायबिजिरनाया गाहाम दा बेखौ होनदों दे हामबायब्ला मानि थाखाय एसेग्राब मानसिफ्रा हांखुर जादों बिनि हानि गेजेरजों माखासे सोमोनांथाव जादोंब्ला बेखौसो नायबिजिरनांगौ आरो जोंनि गेजेराव मानो दैदेनगिरिफ्रा एबा माखासे गोरों गोरा मानसिफ्रानो बे काथलिक केनन ल'नि सोमोन्दै माखासे माबाखौ मिथिया बेनिफ्राय डाइरेक्ट सोरबा दैदेनगिरिफोरनि सोरबा बिशप फादारफोरनोबो बेबायदि गाज्रि नेगेटिभ खोन्थाहैबाय बिथांमोना बे नेगेटिभ बिसोर मा खोनादों दैमाला गावनि फिसाजो हाखौ राननानै थाखा लादों फिसाजोनि हाखौ राननानै होनानै बेबायदिनो गोथारना बुंदों अब्ला बिदिखौ आंनि सिगाङावबो बिदि बुंबा आंबो बेखौ इलिगेल होनगोन दा बिथांमोना दा बेबायदि बाथ्रा बुंनाया बिथांमोननि बुंनाया थारैनो मोजां ना बिथांमोननि बेबायदि बुंनाय बाथ्राया मोजां जाखो ना गाज्रि जाखो बेखौ बुंनो हागोन नामा? जोंनि काथलिक चार्चनि गेजेराव आरो लोगोसे जोंनि काथलिक चार्चनि अनगायै गुबुन डिनोमिनेसननि माखासे सुबुंफोरखौ आङो बुंनो सानो दि दिनै बे समाव जोङो गावनो गोसो जानानै नैबे आलफनसा बर' नार्जारि लेट बिनानावनि हाखौ जोङो लांफैदों दा बेयावहाय दैमालु बर' नार्जारि ब्रादारा जोंनि सिगाङाव मालाबाबो बुङाखै दि लेट आलफनसा बर' नार्जारिया गोथार एबा बिनि हाखौ लांनांगौ दा बिनि हाखौ लाङोब्ला सोरबा बेमार हामगोन बेबायदि बुङाखै नाथाय जायफोरा गावनो फोथायनानै गावनि गोसो गोरबोजों फोथायनानै दे जोंनि गानो रोङै बेमारफोरखौ आरो जाबाय थानाय मोनसे जोंनि प्रब्लेमफोरखौ सल्भ मोनगोन एबा सोखाजानायखौ मोनगोन होननानै जायफ्रा फोथायनानै बे आलफनसा बर' नार्जारि बिनानावनि हाखौ जायफ्रा लांनानै बेबायदिनो इउस खालामदों गावनि न'खराव सारनानै लाहैदों दा बेमारफ्राव जे उदैफ्राव फोननानै लादों जेराव बेराम जादों बेयाव फोननानै लादों बियो गाव गावनि फोथायनाय बेखौ सोरबा जोंनि गेजेराव दि सोरबा बिफाया बिमाया एबा सोरबा जाथि खुरमा जाय आलफनसानि न'खरनि बिसोरो जोंनि सिगाङाव मालाबा बुङाखै आरो बेखौ लानानै जोंनि काथलिक रमान काथलिक चार्चनि माखासे लिडारफ्रा बिनि बिसय एसे खेंख्रायै नेगेटिभ खोथा बुंनो नागिरो नाथाय आङो बेखौनो बुंनो सानगोन दि नोंथांमोनाबो ओंखारबोदो आरो नायबिजिरदो दे सैथोआ बबे मोनसेया दे सैथोखौ नागिरदो दे सैथोआ बबे मोनसेया दे थारैनो नोंमारगौ दा आलफनसा बर' नार्जारिनि बिसनायजों गोबां सुबुंफोरनि बेमार आजारफ्रा हामदोंना हामाखै बेखौ नायबिजिरनो ओंखारबोदो आरो नायबिजिरालासिनो ओरै खना जेन जानला मोनला खोथाफोरखौ बुंनानै जेन बानसावा जोंनि गेजेराव गावजों गाव एना जेंना जेंसिखौ लाबोआ एरसन एब्र'खौ जोङो लाबोआ दे जोङो मुगाखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोङो गोबां माने चेन्ज जानांसिगौ गोबां सोलायनांसिगौ दिनै बुहुमा एसेबां गिलु बालु जोंनि गेजेराव गुबुना सोरनिबा फोथायनायखौ नायनो हाया गुबुना सोरनिबा इसोर खुलुमनायखौ नायनो हाया जोङो मुगाखौ लानानै जोङो सोलायनो नांसिगौ आरो जोङो गोथौ नायबिजिरालासिनो
गोथार गोसोजों गोग्गो साननायजों जेरै इसोरा जोंखौ जेरैबायदि फोरोंलांदों जिसुआ जोंखौ जेरैबायदि फोरोंलांदों बेबायदि जोङो गोथार आरो गोग्गो गोसोजों जोङो नायबिजिरालासिनो गुबुननि फारसे नेगेटिभ एगेन्स्ट खोथा बुंनाया जोंनि जिथुनाखि रमान काथलिक फोथायारिफोरनि थाखाय बियो गोनांथि नङा। बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोथौ नायबिजिरनो नांगौ दि थार नंगौना नङा आरो नंगौब्ला बेखौ माबायदि जोङो फोथायनायाव बांसिन नांथाबनो नांगौ आरो माबायदि जोङो इसोरनि बोरखौ मोननो हागोन बेखौ जोङो जेब्लायबो नाजानो नांगौ। बेनो आंनि बुंथिनाया। जोबोर हामजाथाव गोजोननाय मोनबाय। नोंगौ गोबां जोंनि बिदा फंबाय बिनानावफ्रा नायबिजिरनो नागारो सैथोखौ बिसोरो मानि थाखाय जामारदों मानि थाखाय फैमारदों आरो बियो हाया माबायदि बिनि गोथौआव हाबनो बेखौ बिजिरनो नागारै बिसोर बेखौ नागिरजासेनो डाइरेक्ट नेगेटिभ। अब्ला बेखायनो बुंदों गोथार बाइबेलाव जेरै जायहा मानसिनि फिसाखौ निन्दिग्रा बे रेहाय मोनगोन नाथाय गोथार जिउखौ निन्दिग्रा बे मालाबाबो रेहाय मोननाय नङा। बेनिखायनो बेजों माखासे जों गोथार जिउखौबो निन्दिनाय बायदि जायो। जाय अनजायगारि सार बाग्लारिया जोंनि गेजेराव मोजांथार माखासे बोसोनखौ जोंनो मिथिहोबाय आरो बेजों मिथिनाया नोंनि आंनि थाखाय नङा सारा बुहुमनि थाखाय जोंनि माखासे काथलिक केनेलआव जेरै अनदायगाफोर जाय दिनै बे माखासे गोथार डिक्लेयार खालामजानायनि सिगांबो गोबांथार बे समाव थैनो थांनाय बिदा फंबायफोरनि माखासे सोमोनांथाव मावनायफोरखौ नुनानैसो फबनिसिम सहैयो। दा अनदायगाफोर माखासे बुंनो नागिरो जों मिथिया नामा आलफनसाया बेयो जोंनि न' खाथियावनो देरदों बेयो दैमालि फिसाजो ज्योतिनि फिसाजो बे माब्रै गोथार जानांगौ मा मावदों बेलाय बेबायदि बुंनो नागिरदों। आरो माखासे आदसा आलफनसाया दे मा मावदों एबा खुलुमदों ना खुलुमाखै बे इसोरनि फिसा नंगौना नङा दिनै बेनि सोमोन्दै माखासे बिनि मोजां मावदिन्थि एबा आखल आखुखौ लानानैसो बेखौ मिथिनानैसो बै गोथारफ्राबो गोथार जादों। दा आलफनसानि सोमोन्दै नोङो माबा बिनि फोथायनाय बिनायनि सोमोन्दै बे खुलुमनाय माबायदि खुलुमदोंमोन एबा माबायदि इसोरखौ फोथायदोंमोन नों बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा? जोंनि मोनसे गिदिर फोथायनाय सोरबा सासे जोंनि काथलिक रमान काथलिकनि धोरोम इसोर फोथायसुलि बिथांमोना हमनानै ला दिनैथ' आलफनसा बर' नार्जारिया उन्दैमोन नङा होमबा। दा जोंनि फोथायनाया बेसो दि सोरबा सासे सुबुङा दे मावख्रुब दांख्रुब माबा मोनसे बहाबा माबा मोनसे गिदिर हाबा मावनानैसो गोथार जागोन एबा माबा मोनसे गिदिर खामानि मावनानैसो एबा सोरबा माने बेबायदिनो सोमोनांथाव हाबा मावनानैसो बेबायदिनो गोथार होननानै गनायजागोन थांनानै थानाय समाव बे नङा। नाथाय जोंनि फोथायनाया जोंनि गोसोआवसो थायो आरो जोंनि फोथायनायासो जोंखौ जोंनि गोसोआव इसोरखौ दोनो। दा आलफनसा बर' नार्जारिया गोबांफ्रानो बुंनो हागौ दि आलफनसा बर' नार्जारिया जोंनि न' खाथिनि मानसि बेयो माब्रै गोथार जानो हागौ। जोङो मोनसे समाव नुयो जिसुआबो सासे दंफां दाननानै बेबायदिनो थखथा बाथामजों टेबोल सियार बानायग्रा सासे मिस्ट्रिनि फिसालासोमोन। दा बै समाव जिसुखौबो माखासे मानसिफ्रा फोथायाखैमोन दे बियो जोंनि न' खाथिनि मानसि जोंनि गामिनि मानसि बिनि बिफाया जसेफ बिनि बिमाया मारिया होननानै बै समाव जिसुखौबो बेबायदिनो माखासे सुबुंफ्रा बुंदोंमोन। जोङो बेखौ माबोरै फोथायनो होननानै माखासे मानसिफ्रा फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। दिनै नाथायब्ला जिसुआदि इसोर बेखौ बिथांमोना फोथायाखैमोन आरो गोबां माने जिसुनि मावनाय हाबाखौबो फोथायाखै निन्दिदोंमोन। नाथाय बे समाव दिनै आलफनसा बर' नार्जारिया रुंसारि जानानै थांबाय। बे नङादि बे उन्दै सासे मानसिया माबा मोनसे गिदिर हाबा मावनानै मानसिफोरनि गेजेराव थांनानै थानाय समाव दिन्थिनाय मोनब्लासो जोङो बेनि थैनायनि उनाव बेखौ गोथार होननानै फोथायगौमोन। बे जोंनि बुंनांगौ खोथा नङा आरो बियो जोंनि माने नायबिजिरनायनि मोनसे उद्देश्य नङा। जोंनि फोथायनाया जोंनि गोसोआवसो थायो। दा जोङो मानसिखौ नायनानै सोरबा जाम्बा सोरबा बिदिनो सियान सोरबा लेखा गोरों सोरबा अफिसार सोरबा माबा मोनसे मावनाय बिसोरखौ जोङो नायनानै जोङो बुंनो हाया दि बियो सासे इसोर फोथायसुला एबा बियो सोरबा सासे पापि बियो सोरबा सासे गोथार। नाथाय बिसोरनि फोथायनाया बिसोरनि गोसोआवसो थायो आरो बिसोरो गोसोजों गावनि गोसो गोरबोजोंसो बिसोरो फोथायो। आरो जानो हागौ
बेबायदिनो गुबुन गुबुन मानसिफ्रा गुबुन गुबुन फोथायारिफ्रा बिदिनो गावसिनि गोसोफ्राव गोबां फोथायनायजों बिसोरो इसोरखौ खुलुमो, इसोरजों नांथाबो। नाथाय बिसिनि महर मोखाङाव नायनानै बे आंनि न'नि खाथिनि मानसि, बेखौ आङो उन्दैनिफ्रायनो सिनायो बेबायदि होननानै बेलाय माब्रै गोथार जानो हागौ, बे मा मावदों बेबायदि होननानै जोङो मालाबाबो बुंनो हाया। मानो होननानै बुङोब्ला जोङो गोथार डमिनिक साबियाबो उन्दै बैसोआवनो बियो रुंसारि जादोंमोन, इसोरजों लेंहर जादोंमोन आरो बियो गोथार होननानै मुंख'जादोंमोन। दा गोथार डमिनिक साबियाखौ बिनि लोगोफ्रानो बेखौ बिनि फरायनाय समाव बेखौ गोबां दायनिगिरि खालामनानै साजा होहोयोमोन, फाख्रायनानै बेबायदिनो साजा होहोयोमोन आरो बियो बेखौ बिनि लोगोफ्रा रावबो फोथायामोन। नाथायब्ला बिनि फोथायनाय, बिनि मोनसे बिसास, बिनि मोनसे इसोरजों सोमोन्दो थानाय, बेखौ इसोराल' मिथियो। नाथाय बै समाव आलफनसाया गावनि गोथौ फोथायनायजों, गावनि इसोरखौ बिसास खालामनायजों, गावनि इसोरनि हाबाखौ मावनो सोलोंनायजों आरो गोबां बेबायदिनो इसोरनि माखासे बिथोनफोरखौ मानिनानै सोलिनायजों माने बियो आलफनसा बर' नार्जारिया इसोरजोंसो गोथार होननानै बियो सिनायथि मोनदों। नाथाय जोङो बिनानावनि महरखौ नायनानै बियो जेबो हाबा मावाखै, बियो माबोरै गोथार जानो हागौ बेखौ जोङो बुंनो हाया। जोंनि फोथायनाय, जोंनि इसोरजों रिलेसनशिप, इसोरजों सोमोन्दोआ जोंनि गोसोआवसो थायो, जोंनि जिउआवसो थायो। जोङो मालाबाबो बेखौ नायनानै नुवा आरो बेखौ जोङो मालाबाबो हमदांनो हाया। जोबोर रंजाथाव जोंनिफ्राय गोथौ बाथ्राखौ जाय फंबाय रिचार्डआ आलफनसानि सोमोन्दै। दा आंनिफ्राय बुङोब्ला माखासे मानसिफ्रा गावनि फिसाजोखौ हाइलाइट खालामनाय, नाथाय बिनि फोथायनाय खुलुमनायखौ आं मिथिगौ। जायनानै आलफनसाया जेब्ला उन्दै समनिफ्राय बे कमिउनियन नाजावनो गोसो जायोमोन, जेब्लाबो मोनाबिलि समाव बियो बे बाइबेल फरायोमोन, गोथार मैखुनखौ जेब्लाबो मान होयोमोन, रजारि खालामोमोन आरो जेब्लायबो बियो साक्रामेन्ट नाजावनो, उन्दैनिफ्रायनो साक्रामेन्ट नाजावनो लाइनाव थाङोब्ला जाय फादारफ्रा क्रुसनि सिन दाननानै हरब्ला बे गोजोननाय मोनोमोन। आरो जेब्लायबो उन्दै समावनो बे पाप सिखा लानो गोसो जानायमोन। आरो बिनि माखासे गिर्जा खालामनाय, बेनि फोथायनाय, बेनि दल दामनाय, इसोरनि मेथाइ खननायजों आंबो बिमा बिफा जाना आं मिथिगौ। दिनै बेनिखायनो आरो बिनि फोथायनायाव बिनि गोसो मैखुनखौ इसोरा मिथिगौ। आरो बिनि खायसे सोमोनांथाव मावब्लाबो, नाथाय बेबो सोरगो सयाबो जानो हागौ। सोमोनांथाव बे हादराव थानायाव जानांगौ। जेरै माथाइनि सारोदा जोङो सात फरमजों आंख' अफोरबो सानफ्रामबो सेग्राजाव हाबनाय नङा। बे दा अनजायगाफै। बेनिखायनो दिनै बे समावनो आङो फंबाय रिचार्डखौ बे समाव मोजां जोंनि थाखाय, जोंखौ मोजां फोसावना होनायनि थाखाय हामबाय होबायसै। बे समाव गोजोनथोंसै दे, हामबायसै।